लंगट्राई भेलि धलाई त्रिपुरा ब्रिजिचार करमछरानि बिसिं देव आरो बिसिनि बद्र सिलपारानि ताखुक परशुराम रियांनि नक खामै थाप्ला जावै थांखा नक नुखुंनि मानै खोनैरक मुंसाफानो मारक जालिया पाटिमुंनो खोनावै ब्रिजिचार करमछरा तिप्रा मथानि कैंडिडेट पल दांसु ते YTF नि आदंसं पाटिमुं थायो थांगै नायखा ब्यूरो रिपोर्ट सामप्ली टीवी देवारे बिसिनि बद्रशिल पारागो थांनाय हर आनुमानिक 7टा समायो जोंनि ताखु बुंताखौ परशुराम रियांनि नक हताच खामै थांखा अनबाय जोंनि फटेट करमछरानि अंगै बुबाग्रानि सेंग्रा वारियर संगै जोंनि कैंडिडेट बुथिं लगै दंगो जोंनि फाइ सफायजाक जोंनि ताखु जे मिया हर नक खामनो ना बागै अबनो जों बासकां 16 तारिख बुथिं विधानसभा चंमारि तबे जों ताबकतो जों जेतो फारि जों बिनि टेम्परारि जे बिनि चागै थांनानै बागै जों कुनु पार्टी नङै जों चुबाय गलाक जों SH नि ताखु जोंनि जाति जोंनि दफा हिसाबैनो जों बनो नायनानै फायदा जोंनि जागागो जोंनि फाइट जोंनि दङ जोंनि ताखु दावब्ला गेवनो आं हास्टनि जतुलफोर आं हायदो हायना मिथिगो जों इमाहाय जरागो हर तयबै जों कासाल दंनानै तानिके जों पारा बिसिं हापं हातायो जों गरीब तिननि नकरै जत सननि नक बेरानि नक अन बायनो चाराय खनाय हरते बेके हाकसाल खायै जों जोंनि नक फुगनो जों सेफ्टि लारना बगै जों साकनो सेफ्टि लाबो हायदो इमाखा बद्रशिल पारा देवारे बिसि अंडर 48 करमछरा एसेंबली जे नक खामजानायनि बिनि मुंताम जरा कयतानि सिमि कयतागो मग नक खामका जरा नक खामजानि मुंखा परशुराम रियां मिया सारिकनि आनुमानिक 7टा 7:30 समनि नक खाम केबत माने खनै कुनो हाय खामै थाका नकनि मुंसामानि मारक मालिया तानिके सननि नक बेरानि नक जों जतन साइमानो सन बेरा तासारा इमंखा ड्राई सिजन ताबो बेलेखिनि जतन रानसाजाक के हट नांखा हंकाय अटोमेटिकली बो खामै थांनाय के कुनु करेकारा कुनु तयनि व्यवस्था करे तानिके हापंगो साप्लाय गभर्नमेन्टनि कुनु तयनि फेसिलिटी करिनो करै तासारा लंगानि बक तय नंनाय गरक कुनु सम्भबिया जे बक नक तय खगै लगै बनि मानिनो टिकलेलन मतो अने बनि मानि जत्त नंनि मानि जत्त दामेज सै थाका केबनि साक देरा मुंनो दं